थैया दिनै सिग्लाबनाय मोदोम गंसे जोंनि सिथ्ला गेजेराव थैया दिनै सिग्लाबनाय मोदोम गंसे जोंनि सिथ्ला गेजेराव थरफा थरफा बिबारफोरनि गेजेरावबो बिस लुफावनानै मन'दों बिस लुफावनानै मन'दों आरो मन'दों जिबौ गांसोम बादि आगोलावबो मैयाबो आरो दिनैबो। नोंसोरथ' नुदों जानांगौ जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव जानाय उदखारि थिउरिया लम्पट उसुरफोरा जोंनिनो सुबुंखौ मेगन सिगाङाव सिलाय बारुदजों जिउ फोजोबदों। मेगन सिगाङावनो खास्रि बिस्रियै दानथारदों सुथारदों आरो गावफुंदों। बेनिफ्राय रावबो बारग'नो हायाखै हाबावाखै रावबो बारग'नो बेनिफ्राय रावबो बारग'नो हायाखै हाबावाखै रावबो बारग'नो जुलि जागोदान हानिमुनाव थांनायफ्राबो जुलि जागोदान हानिमुनाव थांनायफ्राबो। बेनि थाखाय गोबां आइजोआ खाफालनि गोजा सिन्दुरखौ खोमोरनांबाय। बेनि थाखाय गोबां आइजोआ खाफालनि गोजा सिन्दुरखौ खोमोरनांबाय। थाइनै मेगननिफ्राय मोदै फसरनांबाय। बेखौथ' नोंबो नुदों आंबो नुदों आरो बैसोरबो नुदों। सोरथो लुबैयो गोजा थैनि बोहैनाय सोरथो लुबैयो गोजा थैनि बोहैनाय नायनो? थारैनो आंबो लुबैनाय नङा नोंबो लुबैनाय नङा बैसोरबो लुबैनाय नङा। हुरा हुरा हब्रानाय गारामा जिलायनाय गोजा थैनि बाना नायनो। सोरथो लुबैयो गोजा थैनि बोहैनाय नायनो? थारैनो आंबो लुबैया नोंबो लुबैनाय नङा आरो बैसोरबो लुबैनाय नङा। हुरा हुरा हब्रानाय गारामा जिलायनाय गोजा थैनि बाना नायनो। दावहाजों हादोरा जौगाया सिलिंखारसो जायो जोबस्राङो। ओंखायनो दाबावै आंबो लुबैनाय नङा सुबुंनि दावहा नायनो हादोरजों हादोर दावहा नायनो सिलाय बारुदनि दावहा नायनो सिगिलायनाय सोगलायनाय मेहेरलायनायनि दावहा नायनो। थारैनो दावहाखौ सोर लुबैयो? गोजोन्थों। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।